रन्जित बसुमतारी बे फेरेंगा नामा फेरेंगा बियार फेरेंगा नामा खालि फैसा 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 बहा सोरनिफ्राय पार्सेन्ट लानांगौ सोरनिफ्राय मा लानांगौ बिथाङा खालि फैसाल' धान्दा मारिबाय थायो हो गावनि इउपिपिएलनि लोगोफोरनिफ्रायनो बेसेबां पार्सेन्ट लानाय दङ बेखौ उनाव लाखै लाखै आङो फादिल खालामगोन दा खालामथ'आ जिखिनि बिथाङा परिबर्तननि सार्थआव भुवा प्रतिश्रुति होनानै रायजोफोरनिफ्राय भट आदाय खालामनानै चिफ जाबाय सोरबा इएम जाबाय माखासे एमसिएलएफोरा लिलि हटेलाव हर्स ट्रेडिं जाजुब्बाय जानानै सरकार दाबाय दिनै दुखुनांथाव खोथा दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बिथाङा प्रि रिक्रुटमेन्ट होनायनि बाथ्रामोन बिथाङा दिनै मा खालामदों बेफोर भेक' भावना बेफोरो भेक' भावनासो दिनै जे रास्ताया जागोन दालाङा जागोन बेफोर भेक' भावना दा बेनिखायनो आं बुंदों 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना बुंबाय थायो रायबाय थायो 17 बोसोराव जिखिनि खालामनांगौ खालामबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा अफिस बिल्डिं कोर्ट कासारि जिमान जि बनायनांगौ बनायबाय नङा होमबा इनफ्रास्ट्राक्चारनि खामानि जोबोद बनायबाय दा 5 बोसोराव रन्जित बसुमतारी बे फेरेंगा नामा फेरेंगा बियार फेरेंगा नामा रन्जित बसुमतारी मोना बे हाग्रामा महिलारि बनायनाय अफिस कोर्ट कासारि जिमान जि जुडिशियेल कोर्टफोर दङ बिटिसि सेक्रेटारियेटफोर दङ बिल्डिंफोर दङ बेफोरखौ रं होनायावनो 5 बोसोर थांगोन मिथिगोन ना बिसोरनिया नंगौना नङा 5 बोसोर थांगोन दा दाख्लै बावै 28 तारिखआव जइन जानाया मा बुंदों बिसोरो जोंजों थाफा साख्रि मोनगोन बायदिसिना मोनगोन न' बां मोनगोन मुथै नङा बियो दाख्लै बावै जइन होनाया बे नों आं खस खरल मानसिफोरखौ लाना फैदों बिसोरो बेनिफिसियारिसफोरखौ लाना फैदों अरुणोदय दानना होगोनथ' नङाबा ओमफ्राय बुंदों जे रेशन कार्डखौ दानना होगोन मिटिंआव थां होनबा खालि मायबा दानना होगोन होनना बुंनानै बिसोरो भटार्सफोरखौ लाना फैदों दा इसिबां गोख्रों सरकार थानायाव नङा होमबा बिथांमोना मानो गिनांगौ बेसो खोथा